नोंथांमोना जे 2016 मायथाइनिफ्राय बे खेराइखौ फालिबोदों बिदिनो नरनारायण सिलारायाबो फालिबोदोंमोन नोंथांमोना फालिबोनायनिफ्राय माबा मोनसे इसोरनि प्रमाण मोनदों नामा प्रमाणाथ' जोङो थारमाने जोङो आसलते जों जेब्ला खेरायनायनि सिगां ओलिंगिखाङो आरो देउदिनिया बाय अनस्रा होनानैसो फैनानै माने सिगां जों गसाइगाव डिस्ट्रिक्टआथ' बावाखै 18निफ्राय जादों सिगां क'क्राझार डिस्ट्रिक्ट होननानै दंमोन गासै जोङो माने जोंनि बाथौआरिखौ बुलि बाथौखौ दा बुरखां नागिरनासो दं माने बावैसे दासिमबो जों नागिरजोबनो मोनबावाखै ओरैबायदि अबस्था दं आरो आंनि सोंनायनि उद्देश्यआ बेनो गोदो गोदाय नरनारायण सिलाराया फालिमारोमोन ना फालिमारामोन बेखौथ' नोंथांमोननि दौदिनिनि खैरा गाखोनायनि गेजेरजों मोनथिनो मोनो थ' बिनि माबा मोनसे फोरमान नोंथांमोननि खोमाजों खोनानाय बे खोथाखौ शेयार खालामगोन नामा नङा फालिमारगोन ना फालिमारा बेथ' माबानि राजबंसावलियावनि बिजाबावनो ओंखारखाबायना जे बे बरा सुकुर गासैबो जेनेबा दाउ अमा फारौ बोरमा होनानै गासैबो बिसोरो बे संकस दै सेराव बबेबा जायगायाव संकस दै सेराव आरो बेवहाय खेराइदों बे खेराइनानैसो बे माबाया कुचबिहारनि राजा माने जोंनिनो राजा जाहैबाय बर'नि माने सिकनाझारनिफ्राय थांनानै हरै बे दस्रा हिन्दु नाम लायबाय हिन्दु नाम लायबाय बियो जोंनि सिगांथ' बर'मोन बर' नामखौ लासै बेखौहाय ब्राह्मिन माबा खालामनानै दस्रा नाम होबाय दा होमब्लाबो बे जोबथानायाव जेब्ला आहम राजाजों जेब्ला दावहा होनो फैयो होमब्ला बेखौ सिमाङाव सोबनायनानै बाध्य जादों आरो बियो बे सोबनायनायावसो बे दाउ अमा फारौ बेखौ होनानै बुलि होनानै नोङो बे मेस जे हारि दङ बेनि बे फाइकफोरखौ लानानै सान्थ्रिफोरखौ लानानै बे माबाखौ लानानै नोङो खेराइनांगौ होननानै दा बेखायनो बे खेराइदों आरो बेथ' प्रमाणानो जाहैबाय बे बिजाबा जखन जोंनो होबायब्ला बिजाबखौ जों लिराखै खिन्थु बे असमियाफ्रासो लिरदों दा गतिके बिसोरनो प्रमाण होबायब्ला जोंहा माथो प्रमाण नांबावगौलाय बेनोथ' नोंथांमोननि गोसोआव थांखि दंना गैया बे खेराइ फोरबोखौ जे बोसोरफ्रोमबो फालिलांबाय थागोन आरो इयुन जोलैयाबो फालिलांथों बिनि सायाव माबा मोनसे थांखि दं नामा बेथ' थांखि दङ जोङो माने बोसोरफ्रोमबो जोङो थिग थारिखखौनो लाबाय थादों जों सिगां बे माने फाल्गुननि सेथि गिबि सनिबार आरो गिबि सनिबार फाल्गुन दाननि सिगां सनिबार सानाव जों बेखौ फालिदोंमोन खेराइ फुजाखौ जों होदोंमोन नाथाय जों दा लासै एफा सोदांबोनाय नालाय दा सोदांनानै जों लासै मिन्थिबोबाय जे नै दिनै डिउटिनि अनुस्रानायाव होनलांबाय जे नैथि सनिबारखौ लानांगौ होननानै दा जोङो बेखौ सावरायगोन जिहेतु सिमोननिफ्राय जोङो मिरु आफादा जोंहा सेन्ट्रेल कमिटि दङ गुदि बाथौ आफादनि दा गतिके बे गुदि बाथौ आफादनि जे मिरु आफाद सेन्ट्रेल कमिटि बे सेन्ट्रेल कमिटिनि सावरायनानैसो जों गसाइगाव जिल्लाया बेखौ जोङो दैथायहरनानै जों डिसिसनखौ लागोन आरो देग्लायनिखौ